मानगोनां आसामनि मिनिस्टार इउजि ब्रह्म सार नोंथां, लोगोसे बिटिआरनि सीएम प्रमद बर' सार नोंथां, नोंथांमोना दायखौ मावो, बदनामखौ होनो नागिरो हाग्रामा महिलारि आरो बिपिएफखौ। थिग दं। नैबे लेखानि सोमोन्दै आङो दिनै बुंनाय नङा। बे लेखायानो फोरमायगोन दाया सोरनि। दिबाय मोनफ्रोमबो आनसलिक मोनहैनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन। सेन्ट्रेलाव होयोबाथ' गोमानोसो हागौ। नायबावनि प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय सरकारा बिथांमोननि इएमजिएमफ्रा मा डायलग होबावो बेखौ जों नायनो थाङो। बिनि सोमोन्दै आं दिनै बुङा, नाथाय आङो क'क्राझार बनरगाव आनसलिकनि सोमोन्दैसो आं बुंग्रोगोन। मैया जों नुदों बनरगाव आनसलिकनि सिङाव थानाय 6टा भिसिडिसिआव कमसे कम 100टानि गोजौआव मोनसे भिसिडिसिआव 20टा गामिब्लाबो 100टा गामि, हयथ' जानो हागौ मोनसे भिसिडिसिआव 30टा गामि थानो हागौ। अब्ला 100नि गोजौआव गामिफोरखौ, बर' गामिफोरखौ एसटि रिजार्भेसन समस्तिनिफ्राय दानख'नानै जेनेरेल एमएलए सिटआव बिथांमोनखौ सामिल खालामहैबाय। दिनै बनरगाव आनसलिकनि दैदेनगिरि एबसुनि दैदेनगिरि रायजो राजाया दिनै बेखौ लुबैदोंमोन नामा? लुबैयाखै। लरेन्स सार बिथाङा बुंनाय बायदि रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय आरो जों बेखौ मोजांखौनो मोनदों। बिथाङा बुंनाय बायदि बनरगाव आनसलिकनि रायजो राजा, बे 6टा भिसिडिसिनि रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदोंमोन नामा? लुबैयाखै। आं बेखौनो बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङाबो बेखौ लुबैयाखै होनना आङो दाख्लैनि निउसाव बुंखांबाय। अब्ला नाय, नोंनि थाखानाय समस्तिनि 100टानिबो गोजौआव थानाय बर' गामिफोरखौ गुबुननो दानख'ना हरबाय। नोंनि न'आव थाखानाय फरियालखौ बोखावनानै गुबुननो हरनानै लोरबां खालामबाय। दिनै बेखौ रायजोआ एक्सेप्ट खालामनो हागोन होनबा? हागोन? हानाय नङा। अब्ला बेफोरनि खामानिखौ मावनो थाखाय जोंहा सोर दं? सोरनियाव सोंगोन? नोंसोरनि 6टा भिसिडिसिखौ जों आमुगाव लांनाय जासिगोन। सोरनियाव सोंगोन? गभर्नमेन्टनियाव सोंगोन, न'खरगिरिनियाव सोंगोन, न'खरनि बिगुमानियाव सोंगोन। न'खरनि बिगुमायासो, समस्तिनि बिगुमायासो लरेन्स एमएलए सार बिथां आरो जोंहा बिपिएफनि एमएलए रुबिराम नार्जारी सार। नाथाय गभर्नमेन्टआव सोर दङ? खुंथाय गोहोआव सोर दङ? बिथांनियावसो सोंगोन। दिनै जोंनि बे न'खरसे फिसाखौनो बोखावनानै देरहानो हायै बेबस्थाखौ जुदि खालामबायब्ला, अब्लाबो जुदि जों मिथिया होननानै जुदि बुङा, बेसेबां दुखुनांथावना जागोन बेयो। दिनै बिनि दायनिगिरिया सोर जागोन? सोरखौ बुंगोन? एमएलए गभर्नमेन्टआव थानाय, बिनि अनगासो दङ। रायजोआथ' मिथिया। रायजोआथ' दिनै बिथांमोनखौ बेफोरबायदि खामानिखौ मावनोनो दिनै देरहाहरदों। नाथाय रायजोआ दिनै होख्रावदोंल'। रायजोआ दिनै हाय हायल' होनदों। नाथाय बेफोरनि कागज पत्र खलमजों मावग्राया दिनै गभर्नमेन्टआ मावनांगोन। मिथिबाय? दिनै बेफोरनि जुरिजेननाया बबेयाव? बेफोर गाज्रिनि जुरिजेननाया बबेयाव? दिनै नाय, दिनै बनरगाव आनसलिकनि सिङाव थानाय इउपिपिएलनि दैदेनगिरि नोंथां आदामोनखौ आं बुंनो सानो, सों प्रमद बर' सार बिथांनियाव। बै सार्कोल अफिसार जायफ्रा दिनै 19टा सार्कोल अफिसाव 19 जन आदार कास्टनि अफिसारफोर दङ, बिथांमोना मा मिथिगौ? जोंनि समयसा, जोंनि बर'नि हा, बर'नि बाउन्डारि डिलिमिटेसननि बिथांमोना मा मिथिगौ? बिथांमोना मा सेन्टिमेन्ट दं नैबे खर'आव? सोब आदार्स। बिथांमोननिफ्रायनो जोंनि गाज्रिनि जुरिजेननाया दिनै जागायदों। मिथिबाय? बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव 3 आदार्स कार्ड अफिसार दङ। बिथांमोनखौ आउट खालाम बे बिटिसि अफिसनिफ्राय। समफोरनिफ्राय बिनि अफिसनि परिबेसा मोजां जागोन। मिथिबाय? 39
39 डिपार्टमेन्टआव 80% आदार कास्टनि CSD आरो डिरेक्टर बिथांमोना बोरै एक्सेप्ट खालामगोन जोंनि बर'नि इसुफोरखौ जोंनि बर'नि बिटिआरनि इसुफोरखौ बिथांमोना बोरै आखरे आखरे मावफुंगोन नोंथांमोनानो बुंलाय सों प्रमद बर' सार बिथांनियाव इउपिपिनि दैदेनगिरि नोंथांमोन बनरगावनि हाग्रामा महिलारिनि दिनाव 19टा सार्कोल अफिसाव 11 आरो 12 जन सोरबा एडिसियानो भिडिअ इनचार्ज आरो सार्कोल अफिसार इनचार्ज लानानै बे खामानिखौ मावोमोन दिनै हाग्रामा महिलारिनि दिनाव मेक्सिमाम बर'आ दिनै खामानि मावोमोनब्ला नोंथाङा मानो सासेबो हाया सों प्रजेक्ट डाइरेक्टर साब्रै डिस्ट्रिक्ट मोनब्रै साब्रै बर'मोन मालाबा सानै बर' सों नोंथाङा मानो सासेबो बर' डाइरेक्टर प्रजेक्ट डाइरेक्टर मानो लाबोनो हाया सों गाज्रिनि बर'नि जुरिजेननाया बिफोरनिफ्रायनो जादों सार्कोल अफिसारा दिनै 19 जन गुबुन आधार कास्टनि अफिसारा जोंनि बे डिलिमिटेडनि सोमोन्दै मा मिथिगौ बिथांमोननि आखाइ गैया सानदों नामा दङ बिसोर एसएस अफिसार बिथांमोना स्टेटनि एजेन्ट मिथिबाय बेनिखायनो दिनै खावलायदों नैबे लेखाखौ आं दिनै बुंथ'वा सानैसोनि उनाव बुंगोन दिनै आंनि बुंनाया सोरनिबा बिखायाव नांनो हागौ नाथाय जोंनि जिथु मोनखानाय जिथु समस्तिनि जोंनि पावारखौनो जुदि जोंनि मोनसे जग्रबसे न'आव थानाय 10 जन परियालखौनो जुदि साबा हरनानै साबाखौ जुदि बोखावनानै दोनोब्ला जोंनि गोहो गोराया बबेयाव थागोन आरो बे बोखावनाय समायसाखौ गोहोआव थानाय एमएलए आनो जुदि मिथियाब्ला नोंनि एमएलए नि गोहोआ बबेयाव मिथिगौ बेफोरनि गुदिनि जाहोनासो रायजोआ मोजाङै मिथिगौ जोबनायाव आङो फिनिशिंआव फैनो नागिरदों जेबो जुदि जायाब्ला बिटिआर गभर्नमेन्टआ बुं जों बे डिलिमिटेशननि सायाव 1% जों सन्तुष्ट नङा हो हाइकर्टनि साहारा ला सुप्रिम कर्टनि साहारा ला आरो बिनि सिगां बे बिटिआर गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानानै स्टेटआव हर स्टेटआ एमएलए इउपिपिएलनि एमएलए बिपिएफनि बिजेपिनि बिथांमोना ज' जानानै स्टेटखौ नारसिननांगौ बिनि अनगा आरो जेबो राहा गैया जेसेबां होज्रि खावब्लाबो जों बिनि फिथाइ मोननाय नङा सरकारानो गुदि सरकारानो खालामो सरकारानो बयनिख्रुइबो पावार बेनो आरो बिनि जेबो राहा गैया